DIG थामहिनबा डिरेक्टर अफ इन्सपेक्टर जेनेरेलनि उनावनो खुगा खेवबाय गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया। खन्थाइ लिरनायनि थाखाय नङा, आलफायाव थांनो थाग थियारि जानायनि थाखायसो बरखास्रिखौ हमनाय जादों। रैखाथियारि रौनियाफोरनि बेंदिंनायनि जोहै आनजादाव जिरायनो होगोन। बावैसो ससियेल साइटआव गोबां सावरायजानाय आरो हरखाबैनो सासे 19 बैसोनि लाइमोन महर गोसा लोगोसे गोबौ मेलेमगोनां फरायसुलिया 2 दान जोबथेसालियाव जोबजानानै मुंदांखा जायो। मोनसे पर्टेलाव फोसावनाय बे खौरांखौ लानानै समाजारि बिजिं थामहिनबा मोखां बिजाबाव जावरिखांनाय नुनो मोनो। गोबां मानसिफ्रा बरखास्रि बुरागहाइ मुंनि कलेजनि फरायसुलिखौ बिग्रायारि खन्थाइ लिरनायनि दायाव हमनानै 2 दान सोनानै दोनदों होननानै अजद खालामो आरो नोगोरारिफोरनि उदांस्रि खोथा लानानै गोबां सोंलुफोर खालामो। बेफोर अजदफ्रा समाजारि बिजों आरो पर्टेलफोराव फोसावजानायखौ नुना थांनाय बे दाननि बुधबारखालि आसाम पुलिसनि डिरेक्टर अफ इन्सपेक्टर जेनेरेल भास्कर ज्योति महन्त आरो गोजौ थाखोनि पुलिस अफिसार जिपि सिंहआ रोखा खालामनानै होयोदि खन्थाइ लिरनायनि थाखाय बिथांखौ हमनाय जायाखै। सोरखारनो गावसोरखौ गथायै आलफा सादिनाव हाबनो लाहार फाहार खालामनाय आरो हादोर बेरेखा थामहिनबा राष्ट्रद्रही पस्टारि फोसावनायनि थाखायसो हमनाय जादों। मख'नो गोनां खोथादि बे आयदाखौ लानानै गोबाङानो गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ नुनानै दिनै 4 जुलाइ खालि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि जोहै ख्रा ख्रा बुंथिनानै होयो। बरखास्रि बुरागहाइ मुंनि सिख्लाखौ खन्थाइ लिरनायनि थाखाय हमनाय जायाखै। पुलिसआ हमामोनब्ला बियो आलफायाव थांसिगौमोन। गोबां मानसिफोरानो मोनथिसेयावबो बुजिनानैबो खोथाफोरखौ गाब होनानै फोसावगासिनो दङ। बिमा बिफा आरो फिसाजोआ जुदि बिबान लाना बुङो आलफायाव थाङा होननानै अब्ला उदां खालामना होगोन। नाथाय आलफायाव थाङोब्ला बियो मानसि बमा जानानै फैनानै जोंखौ सिथारगौमोन। बेनिखायनो जों गासैखौबो बुजिनायनि उनाव जों हिनजावसाखौ बोरै आलफायाव थांनो होनो? गावनि फिसाजो जेला बिखौ रैखा खालामनांगोन। जेब्ला हिनजावसाजों खोथा रायज्लायनाय जादोंमोन अब्ला बियो बुंदोंमोन, आं आलफायाव थांगोन। मैया बुंबाय, आं गोदानै सानफिनबाय दि आं आनजादाव जिरायनो सानो। आनजाद लिरनो खाबु होनांगौ। आनजाद होथों, नाथाय आलफायाव थाङा बुंजासिम हिनजावसाखौ गोरलैयै हगारनाय जानाय नङा। बे बिथिङाव मख'नो गोनांदि गलाघाट देवी चरण कलेजनि 3थि सेमिस्टारनि फरायसुलि बरखास्रि बुरागहाइआ मोखां बिजाबाव होनाय गोबां दाय गोनां पस्ट खालामनायजों लोगोसे आं हाजारबा राष्ट्रद्रही खामानि मावगोन, आलफायाव थांगोन बायदि किसिमनि खोथा बुंदोंमोन। बेनि उनावसो बेफोर अजदफोरखौ लानानै गलाघाट पुलिसआ बरखास्रिखौ हमनाय जादोंमोन। मख'नो गोनां खोथादि बरखास्रिया खायसे मानसिफोरजों लोगोसे म्यानमाराव थांनायनि लाहार फाहार खालामदोंमोन। 52 सान जोबथेसालियाव जिउ खुंनायाव बरखास्रिखौ गोबां मानसिफ्रानो उदां खालामनानै होनांगौ होननानै दाबि दैखांबाय थानाय समावनो गलाघाट जिल्ला आदालतआ बरखास्रिखौ भारतारि रौनिया सान्थ्रिफोर बेंनायनि जोहै आनजादाव जिरायनो हागोन होननानै बिथोन होयो। सुंद'यै दा बेखिनियानो थोजासे। आनजादाव जिरायनायनि उनाव आरो गोदान खौरां फैफिननो हागौ। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।